खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान इउट्युब चेनेलाव गोसो गोथारै बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै। नुनानै मिथिखाबाय नोंथांमोना भिडिअ'आ मानि सायाव जागोन। मैखुनजों मैथाजों संनानै जागोन। माबोरैहाय सङो नायलांबाय थादो नोंथांमोना। लोगोसे लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। you
गुसुं गुदिनि औवा बिजौआ गागा दावखा गाबा सिखारदो माया सौदो हालुवा हौवाफ्रा हालेवहैगोन ओंखामा हैनो उन जाबोला दानो रागा जोंगोन सिखारदो माया सौदो हालुवा हौवाफ्रा हालेवहैगोन ओंखामा हैनो उन जाबोला दानो रागा जोंगोन दुब्लियाव हालेवहैदो बोथोरा बारग'लांब्ला